आरो आं बे भिडिअआव बुंबावबाय, मानो होनबा बे सिगांनि भिडिअखौ नुनानै बिसोरनि थैया गोदौसिगोन दा, गोदौसिगोन। होमबालाय रायजो लिंसै, समाज लिंसै। बेयाव नोंसिनि समाजा सोलिला। आं सम होदोंमोन, जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना आं नोंसोरखौ आखाइ खबजबनानै, समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन, आंखौ बु, साजा हो, मा खालामो खालाम, आंखौ नोंसिनि गोसो बायदि आंखौ साजा हो, आंनि गोसो बायदि नङा, नोंसिनि गोसो बायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन। औ खोन्थायाखै। आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय, ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं, रायज्लायनानै दोनदों खोमा जिखुनु थारिखफोर डेटफोर रायज्लायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं। खोन्थायाखै माथो जेबो। दा नोंसोरथ' बिनि खोथा मोनाबा जेबो खालामनो हाया जाहैबाय। औ औ। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय गोबां आपडेट भिडिअ लाना फैदों, मोनसे बिराद गिदिर आपडेट भिडिअ। नोंथांमोना जानो हागौ सोरबाफोर मोनथिखाबाय। थ' जायफोरानोखि मोनथियाखै, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायनानैसो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर। जानला मोनला कमेन्टखौ भिडिअखौ फुरा नायालाखैनो नोंथांमोना जानला मोनला बिदि कमेन्ट दा खालाम आरोना लोगोफोर। थ' ओंखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोरनाव। थौदो बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामलायासै, सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि, नोंथांमोना नायलांदो। लोगोफोर, नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आपडेट लाबोखो। नोंथांमोना जोबजासिम नाय, भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना लोगोफोर। रसमा ब्रह्मआ खारनाया दिनै गोबां साननि उनाव दिनै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फैनानै क्लियारिफिकेसन होदों आरोना लोगोफोर, मा जाथायनि थाखाय बिथाङा थारैनो खारमानो गोनां जाखो आरोना। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम खोनासंदो भिडिअखौ, थौदो। आरो आं बे भिडिअआव बुंबावबाय, मानो होनबा बे सिगांनि भिडिअखौ नुनानै बिसोरनि थैया गोदौसिगोन दा, गोदौसिगोन। माने बेथ' हारसिङै सोलिनो हाया, बे गावनि खोथा बायदि बियो थांनो हाखाया नालाय, सोरनिबा साहारा मोनाबा, सोरनिबा खोथा मोनाबा बिनि लोगोफोरा बुंहरसिगोन आरो दा, माने जाम्बा बेबायदि हिनजावजों बेबायदि बाथ्रा बुंजाबाय नों भिडिअआव, दामनांगौलै, जोसिनांगौलै, बुसिनांगौलै, नै बेबायदि फना बिनियाव थांसिगोन आरो दा, मानो मोखां नायबाय थाखो बिदि, अब्ला बिनि थैया गोदौसिगोन। मा दे होमबालाय रायजो लिंसै, समाज लिंसै। बेयाव नोंसिनि समाजा सोलिला। आं सम होदोंमोन, जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना आं नोंसोरखौ आखाइ खबजबनानै, समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन, आंखौ बु, साजा हो, मा खालामो खालाम, आंखौ नोंसिनि गोसो बायदि आंखौ साजा हो, आंनि गोसो बायदि नङा, नोंसिनि गोसो बायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन, आंनि बिखुंखौ आं लामनानै होदोंमोन, बु, मा खालामो गोसो खालाम, सेन्देल माला गानहोयो ना, खानाय थख्ला खालामो ना, समाजाव गोसो बायदि जोग्लियो बुग्लियो बुग्लि, होमबाबो आंखौ खेबसे समाजजों रायज्लायनानै थाल्ला खालाम होननानै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों, गावबुराखौबो आं रिकुवेस्ट खालामदों। बे आफाजोंथ' आं रायज्लायदों, दा बे आफाजों रायज्लायनाया रेकर्ड दंजोबो, आं दाबो भिडिअ बानायनायनि सिगां रायज्लायदों, खोनासंनो हागोन। हेल' हेल' औ आफा। औ। बिसोर जेबो रायज्लायमारासैना? माथो खोन्थायाखै जेबो। जाबाय दे, माथो खालामबावनो, रायज्लायाबा गावसोर जेबो खोन्थायासैबालाय। औ खोन्थायाखै। आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय, ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं, रायज्लायनानै दोनदों खोमा जिखुनु थारिखफोर डेटफोर रायज्लायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं। खोन्थायाखै माथो जेबो। दा नोंसोरथ' बिनि खोथा मोनाबा जेबो खालामनो हाया जाहैबाय। औ औ। जों रायजोफ्राथ' गारजेनफोर नङाबाथ' औ मारै खालामनो। जेबो नङा दे, माथो खालामबावनो। दा आं भिडिअआव बुंना होनोसै, नोंसोरजों रायज्लायनाय मानायखौबो खोन्थानानै होनोसै आं, रिकुवेस्ट खालामदोंमोन आङो गामिनि मानसिखौबो होननानै। दे आफा होमबा। औ दे। दा बेबो रायजोआबो गामिनि गावबुरायाबो जेबो खालामनो हायानो हौवानि खोथा मोनाबा, होमबा बे भिडिअआनो आंनि थाखाय प्रुफ जानानै थागोन। नोंसिनि खामानि बायदि सोलिला बेयाव, नोंसोर दा बेयाव लेंहरबाबो आं बेयाव सैमा फाग्लि नङा, आं बेयाव दैखोलांनो। नोंसोर फैबाबो आंखौ लोगो मोनफैयो ना लोंफैया बेखौ खुनु गोरोन्थि गैया। भिडिअखौ नुनानै नोंसोर गोदौनो नांला, आं टाइम होदोंमोन, जायनि थाखाय आं सिरि थादोंमोन, जायनि थाखाय आं दिनैसिम भिडिअआव फैयाखैमोन। ओमफ्राय नोंसिनि गरमा बेयाव सोलिनाय नङा, दा गरमा बैयावनोमोन, सम होनायाव नोंसोर मावनांगौमोन, सम बारबाय, आंनिबो सम फैबाय। नोंसिनि बेबायदिजोंल' नोंसोर सोलिनो हाया, नोंसिनि दमजोंल' नोंसोर सोलिनो हाया। नोंथ' नोंनि निजा, नों गाव गोसोबायदि नों मालाबाबो खामानि मावा, नों मालायनि गरम, मालायनि खोथा मोनबा बिराद गोदोनिफ्रायनो मिथिखायोना आं नोंखौ, मालायनि खोथा मोनबा नोंहा एकदम देहाया बेसेबां गरम जायो। दा नोंखौ बुंहरगोन आरो थुहरगोन आरो दा माखासेया जाम्बा जाबाय नोङो, जेननानै थाबाय नोङो, मानानै थाबाय नोङो होननानै। आं रावखौबो फेजेनाखैबो, आं जा आंनि लाइफआव जाबोदों, जा आं मोनबोदों खस्थ', आं बुंदों, बुंबाय आङो। बेनि थाखाय आं न' नागारबाय। न' नागारनायनि थाखाय नोंसोर आंखौ समाजानो पाब्लिकफ्रानो आंखौ गाज्रि मोनबायबा मा साजा होनो हो होननानै आं बिखुं लामनानैबो होदोंमोन। आं गियाखै, आं फासयाखैबो, आं गाबाखैबो, आंखौ दाखालाम, आंखौ दाखालाम, आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा हो होननानै आं खुलुमाखैबो। आंसो नोंसोरखौ खुलुमदों, आंखौ बु, आंखौ साजा हो होननानै। होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया हाया। आं जेननानै थांखानाय, नागारखानाय आङो, आं हाया। आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय, आं हाया हाया। आङो सोरबा लोगो, बिनि लोगो, सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजों था, बेजोंनो गोरोब, आं हाया। नोंसोर जाफाहै बेजों संसारखौ, आं हाला, आं हाला होननानै आं जेननानै आं ओंखारखाबाय। आरो आं उनजों नायफिनगोन होननानै आं मालाबाबो थाङाखै। आरो माखासे इउटुबारफोर बुंगासिनो एकदमबारे नाम खारिया आङो, एकदम सोरबा हौवानि थाखायनो बेफोरबायदिनि थाखायनो हिनजावा बिदिखायनो जौ लोङोमोननो आंना फिसाया। नों जोंनि गामियाव फैनानै मालाबा सुलुन लाफैफेरदों जारिमिना माबायदि, रसमाया माबायदि, नों मिथिफैफेरदों? संसारखौ सोर जादों? नों जाहरदों नामा? बेयाव गोजानाव थानानै दिल्ली, बुम्बाइ, बेंगालर थानानै नों जाहरदों आंनि संसारखौ? बिदि बाथ्रा बुंफैनो सोर हौवायालाय सहायनो हागोननो दस्रा हौवाजों लेनदेन थाखानायखौ? आरे सोंनानै नाय, सोंनानै न'आव सोंहै, जारिमिनाव दा सों, न'आव सोंहै, न'आव बिहाव बिखुनजोनियाव। दिनैसिम रसिमा जारिमिना सासे हौवानि थाखाय दुम दाखाल जायोमोन नामा? सोंहै। आं बेखौ इसेबां गोलावबो बुंनो सानला बे भिडिअआवहाय। जा बुजियो बुजिग्राया बुजिखासिगोन, बुजियैखौ जर जबस्ति खालामनो दरखार गैया। मानो होनबा जाय बुजिया बुजिया थाथों, आं बेखौ बुजिहोनोबो दरखार गैया। आंसो जादों, आंसो खस्थ' मोनदों, आंसो मिथिदों, आं जादों, आं गोरोन्थि मावदों, आं भुल मावदों। आरो बे फटकनि सायाव रियेल फटकआ बे, नुदोंना नुवाखै? रियेल फटकआ बे, ओमफ्राय बेखौ एडिट बानायबाय। सोरनि आखल जाखो बियो? सोरनि? नोंसोर मासेबां गाज्रिखौ नागिरो? माने रसमानि दाबो गाज्रि भिडिअ, गाज्रि भाइराल फटक फैयासै नालाय नोंसोरो जमगासिनो माने, ओमफ्राय मोनथारासै नालाय एडिट बानायबाय। सिनायखायो नोंनि एडिटखौ, बबे आइ माबाजों बानायो, बबे एपसजों बानायो, सब सिनायो। एथ' मोजां फटकखौ नों बिदि लांदां फादां खालामफैबाय, लाजिनाय मोनाखै? आरो मा खर'आव मेलेम दंना गैया आंहा? हो, खर'आव मेलेम दंना गैया? बे लांदां फादाङाव खामसालियाव बिदि फटक लालाबायनानै सोरनोबा शेयार खालामनो फाग्लि जादों नामा आङो? हो, सोलेरा नोंसिनि ना आंनि? आंनि सोलेरखौ बेयाव ऐलाम बाहायनो एलाराम बायदि मोनदों नामा? जाहाथा मानसि नङा आङो, मिथिबाय? आंजों जाहाथा मानसियाबो रायलायनो हाखाया। दिनैसिम ससियेल मिडियाआव ओंखारबाबो जाहाथा मानसिया आंजों कन्टेक्टआव थानो हाया। मानो? आं गुरै जानो हागौ, आं बयजोंबो मिलाय जानो हागौ, होमबाबो आंनाव मोनसे गियान दङ, मोनसे मानसिजों माबायदि सोलिनांगौ, माबायदि एंगेलजों सोरबायदि मानसिजों माबायदि सोलिनांगौ, आंनाव गियान दङ, मिथिबाय? बेबायदि दा खालाम। जुदि बेबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ एडिट खालामनानै नोंसोर गावबा गावनि फेसाव आपल'ड होबाय थादोंना, बांसिन हिनजाव मानसिखौ नुदों दे, दाबो स्क्रिनशट खालामना होदों आं, नै बिदियाव नुलाबायदों आङो। बिसोरो गावसिनि फेसबुकखौ सामलायनानै दोनदों थाइसे थाइनै फैसा मोनगोन होननानै, नंगौना नङा? फुं बेलासि सानफ्रामबो फट' होयो, जानाय लोंनाय हो, नोंसिनि भिडिअ नोंसोर हो, नेचारेल माबा माबि दंफां लाइफां खेबनानै होयो ना मायो हो। नाथाय सोरबा हिनजावनि बिदि गाज्रि भिडिअ नंथारैखौ एडिट बानायनायखौ नोंसोर गावबा गावनि फेसाव होनानै गावबा गावनि फेसखौ गुबुंले दा खालाम। गोसो जायोबा आं नोंसोरखौ एक्सन लानो हायो। एक्सना मादै? नोंसिनि चेनेलखौ, नोंसिनि फेसखौ आं स्ट्राइक हरनो हायो। मानो होनबा आंनि निजा फटक, आंनि निजा फट'खौ नोंसोरो जानला मानला खालामदों, आं स्ट्राइक हरनो हायो। नाथाय आं हराखै, आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों दाहो, जुदि नोंसोर नोंसिनि फेसजों फैसा जानो लुबैदोंबा। आरो जुदि नों बबे मोनसे फेसखौ स्ट्राइक होनो जों होबाय थागोन होननानै सानोबा बे नोंसिनि अहंखार, आंहा बेयाव बुंनांगौबो गैया। थेवबो आं बुंदों, मानियो मानिया बे नोंसिनि खोथा। मालाबाबो बिदि एडिट बानायनाय हिनजावानो हिनजावनि प्रब्लेमखौ बुजियै जानो नाङा। नंमारगौ बाथ्रायाव दंमारो हिनजावानो हिनजावनि सुथुर होननाया। दिनै नुबाय बांसिन मानसियानो हिनजावानो रंजानाय लागासिनो फेसबुक स्टेटास स्ट'रिस दोनहै दोनै। मा मोनखो? फैसा मोनबाय नामा? फैसा मोनबाय आरो होनो नालाय हो, गांलाबाय हो, मानो स्टिकार स्टिकार होबाय थादों? इदिट बानायनायखौ मिथिनानै गिनानै होदों नामा? मेलेम थानांगौ मानसिनाव एसे। आंसो फाफि जानो हागौ, आंसो गाज्रि जानो हागौ, नोंसोरथ' गाज्रि नङाना, नोंसोरथ' अगियान नङाना, नोंसोरथ' गियान गोनां, नोंसोर मानो बिदि मावखो होमबा? आं फाफि, आं अगियान, आं साननो रोङै, आं लेखा फरा रोङै जाम्बि, गामि सिंनि आं जाम्बि। नोंसोरथ' सियान ना, नोंसोरथ' मोजां संसार जादों, नोंसोरथ' बुजियोना। दिनै मानो बेफोरबायदि खालामखो? बुजायदो आंखौ, मानो गाज्रियाव गाज्रि थांफाखो नोंसोरलाय? आरो बे फटक बेंगालराव थानाय बे फटकनि सायाव बिराद नानानथा पस्ट लिरनानै होगासिनो दङ मानसिफोरा। ओंखामसो जादों आं बे फटकआव, ओंखाम मा गाज्रि नुखो? मानसिफोरा खालि मेगना गाज्रिजोंल' नायदों नालाय गाज्रि, ए बिदि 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 बिदि। ओंखाम जादों बे आदामोनहा, ओंखामखौ जाहोखांजोब्बाय आं बिसिनो गासिबो, बिसोर 6 जन ना 7 जनमोन, जाहोखांजोब्बाय। जाहोखांनानै आं जाबाय लास्टआव, आं जायामोनबो, बिसोर बुंबाय थादों जादो जादो नानि। हरनि 2था 3था जाबाय, जाबाय आं, गावसिनि सिगाङावनो जिरायनानै जाबाय। बिसोर फट' खेबबाय, मानो खेबखो? जारिमिना बिहरदों, प्रुफ बिहरदों, प्रुफ बिसोरो खेबदों। खेबनानै दा हनै गावसोरनो फट' खेबबाय, गावसोरनो बिदिनो बिसोरबो ग्रुपनि ज' मानसि नालाय, रावनिबो गोसोखौ रावबो हमनो हाया। जाय मानसिया बे फट'खौ खेबदों बिनिफ्राय बे भाइरेल जाखायाखै, बियो दोनदोंबो खोमा, स्टेटासफोर दोनदों खोमा, बिनिफ्राय स्क्रिनशट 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 हनै लिलिलाला जालांबाय। बेयावथ' जेबो गाज्रि गैया, आं गाज्रिबो बुंनो साना, गाज्रि फट'आनो नङा बियो, ओंखाम जानाय फट'। जास्ट नोंसिनि नोजोरा आंनियाव गाज्रि गोग्लैखाबाय नालाय, न' नागारनानै थांनायखाय गाज्रिजोंनो नोंसोरो लांबाय, पस्टआवबो नोंसोरो लिरनानै होबाय गाज्रि। आरो बे आदाजों आखाइ हमलायनाय फट', आखाइ हमलायनाय बियो अखानायै जेब्ला आंनि रुमनिफ्राय ओंखाम जायै लोङै थांबाय, अखानायैहाय बिसोरो, अखानायैबो आं फैयाखै, अखानायै टिकेटआ केन्सेल जादों, अखानायैसो फैदों, अखानायै फुङावसो। बे आदानावनो सासे आदानावनो सानाव ओंखाम जाबाय, ओमफ्राय मोनायाव बुंबाय मा, दिनै जोंनाव जाफैदो आं जाहोनोसै होननानै सासे आदाया लेंहरबाय। बिसि फिसाय बिसोर ज' थायो मोनसे बिल्डिंआव, बर'फोर गोजा। लेंहरबाय नालाय थांबाय, जानो थांबाय, संबाय नायै बेदरै ओंखाम ओंख्रि। बेयावबो हरनि 1था 2था, 2थायानो जाबोदों खोमा। जाबाय लोंबाय रायलायबाय, बेयाव फटक लाबाय। गावस्रा एसे जौ लोंबाय, फटक लानो फटक लानो फटक लानो। आंनि मबाइलावथ' रावनिबो फटक गैया, आं लायाबो, आं मबाइलखौनो दिखाङा, आं खेबजायाबो। गावसोर खेबजाबाय, गावसोरनो फटक लाबाय, फटक लानि दे फटक लानि दे होननानै फटक लाबाय। जेबोथ' गाज्रि गैया फटकआव। बे आदाया होनबाय दे आखाइ हमलायनाय फटक लानि होननानै। आं होमबा ओंखाम जाखांनानै ओंखारबोबाय गेटआवनो, आखाइ हमलायनाय फटक लानो दे होननानै। आखाइ हमनो होनबाय आं, ओमफ्राय बिदि होनबा औ आखाइ हमनि होनबाय। बे फट'खौ सोर खेबदों? बे आदानि हिनजावानो खेबदों, बे बाजैयानो खेबदों, खेबबाय। नुखादोंना बाजैया बेनो आरो फिसाजोआ बिनि फिसाजोआ बे खेबबाय। आखाइ हमनायावलाय मा गोरोन्थि जाखो नोंसोरो? ओमफ्राय बुंबाय मा, रसना खारनाय हौवाया बेनो, बे नोंसिनि बाहासन। माथो बुंबावनो आरो सोरखौ बुजिया सोमजिया नोंसोरो, एकदम दारिबो मिथिया खमाबो मिथिया, जाहा था बाथ्रा बुङो। बेथ' संसारनि माबाखा, आं बेखौ जेबो बुंला। बुंबाय थादो नोंसोरो मा बुङो, नाथाय आंनि बुंनांगौ आं बुंबाय। आं नोंसोर मिथियैखौ आं मिथिहोबाय, जाय मिथिनाया मिथिखासिगोन। आरो नैबे फटक, जेब्ला जोङो गुवाहाटियाव सफैयो, आदाया आंखौ सासे बेंगालरनिफ्रायनो दोनफैदों। जेब्ला जों गुवाहाटि सफैयो, बे आदाया होनबाय दे मोनसे सेल्फि लानोसै, मानो होनबा बिसिना प्रुफजों खामानिया थांनांगौ। मानसिखौ दैथायहरबाय जेब्ला न'खरनिया रिसिभ खालामनो मोनदोंना मोनाखै, गोदाव सोराव जाबावगोन नामा, बेखौ बिसिनाव गिनाय दं, मानो होनबा रिक्सा बिसिनियाव थागोन। हमनानै हरबाय लामा ससेनिफ्राय मानो गोदाव सोराव होननानै बिस्रा गिनाय दङ। बेनिखायनो मा, जों गुवाहाटि सफैबाय होननानै मोनसे फट' सेल्फि लानानै बियो गावसिनि ग्रुपआवहाय फाथायहरबाय खोमा बे फट'खौ। बे फट'आबो नै ग्रुपनिफ्रायनो भाइरेल जाबाय। मोजांसो, माथो गाज्रि बेलाय। बेबो मा, बे गुवाहाटियाव आरो दोनफैनायाबो मा, बेबो सोरबा इउटुबारनि थामनाइलाव जाहैबायनो रसमानि सेकेन्ड हासबेन्ड। थामनाइलाव बेफोरबायदि लागायाबा फैसायानो फैया नामा नोंसिना? आर्निं जाया नामा? मानसिनि लाइफखौ सानग्रोनांगौ, संसाराव मा जादों बेखौ सानग्रोनांगौ। दिनै आंनो नोंसिनि सिगाङाव खुगा बेखेवफैयाखैमोन, नानान्था नोंसोरो बाथ्रा बुंबाय, बुंजाबायबो खोनासंजाबायबो, आं बुंजागोनबो। आरो नोंसोरो बे भिडिअखौ नुनायनि उनावबो नोंसोरो मा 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 बुंलांगोन बेखौबो आंहा दंखायो। नाथाय रावनिबो भिडिअआव आङो रावनिबो भिडिअ होनायाव आं रिप्लाय होफिननांगौनि दरखार गैया, आं होआबो होनायबो नङा। नमस्कार, आं होआ। आं सिगाङावबो बेबायदि आं होबोखायाखै आरो आं इयुनावबो होलांनाय नङा। जा बुंबाय बुंबाय बेनोसै आरो। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ। निसय थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय जाथाया बोरैहाय जादोंमोन, बिथांनि जिउ जारिमिना मा जाहोननि थाखाय दिनै बिथां रसमा ब्रह्म सिस्टाराहाय न' गारनानै बा गावनि गथ' बा फिसायखौ गारनानै खारनो गोनां जाखो आरोना लोगोफोर। थारैनो नोंथांमोना बुजि मोनखाबाय मिथिखाबाय बिथां रसमा ब्रह्मनि खुगानिफ्रायनो, नङा होमब्ला लोगोफोर? बेनि गेजेराव आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलाबावनो होननानै सानाखै लोगोफोर। जाबायदि बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिनांगौ बा खोनासंनांगौमोन, आपडेट हिसाबै नोंथांमोना मोननांगौमोन, अलरेडि मोनखाबाय बा खोनासंलांखाबाय बिथां रसमा ब्रह्म सिस्टारनि खुगानिफ्रायनो आरोना लोगोफोर। थ' जेनो जा जोबथारनायाव आं नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामगोन, बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव दिनै फिन लाबोफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे चेनेलावहाय गोदानब्ला बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। So thank you so much आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।